हेजमारा आदि ब्लॉक बै खबजाक दिशा मंगुरी एडिसी विलेज पूर्व चौनपुर कामी चित्ताराम कामी तै मताई कामी आमचायो करंग नै थाइरोको बुबाग्रानी कोक पिल लाइखा ओ पांदाव नारो इंगै मानजा फाइका हेजमारा आदि ब्लॉक प्रेसिडेंट निर्मल देबबर्मा पीडब्ल्यूएफ नि आदंजक शिवांजलि देबबर्मा तै वाईटीएफ तै त्रिपुरा मथानि आदंग्रबो फाइमानजा फाइका जेतिनि नरक नब्रुम बुबाग्रा कामी बुबाग्रा कोक आवै मुंगो तिनि हायना हाय नरक एक नं सिमनानि बिसिं खबजाक तिनि हायना हाय बरकाथा आमचायो खायजाका लुकुरंनि नायमुं तामो लुकुरंनि सानमुं तामो बेलायखेनो हामबाय सिनि मीडिया नो जोंतिनि सिमना कन्स्टिट्युएन्सि नि बिसिङो कलाइजा पश्चिम चानपुर विलेज कमिटी नि बिसिङो तिनि अबहायके सिनि बुबाग्रानि दैफांबै बुबाग्रानि नेतृत्वे जों तिनि पारा कामी लामा लामाओ जों दूर टू दूर खलायलाय दङ बसकांसिनि 2023 अमो मिशन नो जों जसकेबनो सक्सेसफुल खलायनायनि बागै अबहाय खलायै जों पारा दूर टू दूर खलायलाय दङ कामी दिनै काइबेसे वाट नन्थै नरक तिनि बुबाग्रानि कोक आवै मुं खायजाका जों तिनि ताबुंनो जों पुइला जों 2 नम्बर वार्ड निसिमि जों जेंगै जों 5 नम्बर वार्ड सुदु पश्चिम चानपुर सिमिया जों अबनि पाइमानि यागुलो जों मध्य चानपुर नि बिसिंथिबो जों खलायजानाय सारनि सेनुमु आनि सिमनुंका पश्चिम चानपुर विलेज कमिटी नि चेयरमैन आनि बुमुं हिरामुनि देबबर्मा सिमना ब्लॉक कमिटी नि बिसिङाव खबजाक सिनि दैसा मुंखुरै बिसिनि जों नगो बुबाग्रानि कोकनो पिरानि थाङै दङ ताबुक पिरि जागै दङ तेरबो तिनि फाइमानजाक फाइका सिनि TWF सेंट्रल कमिटी नि सेक्रेटारि बरम गनांजक मैडम शिवांजलि देबबर्मा तेरो फाइमानजाक फाइका सिनि सिमना ब्लॉक कमिटी नि सेक्रेटारि ताकु कार्तिक देबबर्मा तै फाइमानजाक फाइका सिनि दैसा मुंखुरै बिसिनि चेयरमैन बरम गनां सार सुकुमार देबबर्मा तै फाइमानजाक फाइका पूर्वतम कारिक बिसिनि चेयरमैन बरम गनां सार रविंद्र देबबर्मा तै खरकसा सिनि मैडम डिस्ट्रिक्ट TWF नि वाइस प्रेसिडेंट जक बरम गनां जक मैडम अहिला देबबर्मा तै सिनि TWF सिमना ब्लॉक कमिटी नि वाइस प्रेसिडेंट जक सिनि बुखुक सबिता देबबर्मा तै तंगो सिनि सेक्रेटारि गस्पेल हालाम बर्नकारि और जतो वारियर्स जक ते वारियर्स रक बेलायखाने जों खासरांनाय जक तागलानि ओ बुबाग्रानि हारमुं ग्रेटार त्रिपुरानि सभाव जों खाबाय खुबाय जेसेकेबनो गोबांमा बुटबाय सिनि बुबाग्रानि बुमुनो तेबो कुसुगति सानानै बागै जों जतो वारियर्स खासरांनायै नगो कामी जतो जागानो बुबाग्रानि कोंनो पिरनानि नांमाबाय जों ताबो पिरिमा तंलाय जाव हामबाय लुकुरंनि नायमुं लुकुरंनि सानमुं तामो ताबसो जरातै लुकुरंनि नायमुं लुकुरंनि सानमुं अबनो कायसा जों बुनि याकनि बुनि दफाबाय जों सातकजाक पितकजागै आसुक 70-73 बছर मै जे सिनि द फारक विभिन्न मानथाय विभिन्न सक्थायनि जों डिफ्राइ दिंजाक अ हाओ जोंआसो कुसुं तंगै फाइमानि अ हानि जों तिनि डिफ्राइ दिंजाक आबनि याकनि यगनानि बागै सिनि बुबाग्रानि बिसिंथै जों द फारक थामसांगै यगनानि मुसुं जांबाय जों बुबाग्रानि जे आइडियोलॉजी ग्रेटार त्रिपुरानि सक्सेस खायनानै जों खाबाय खुबाय जतनो वानसलाय सिनो कग्रियो।